जों खुनु जिबनाव बे माबाखौहाय जों मानना लानो हाया आरोखि। जिखुनु कन्ट्रेक्टर माबाबा इन्जिनियारानो जा, जों बेखौ हगारनांगौ गैया। जों जेरैबाबो जोङो माने रायजोयै जों बेखौ नांगौबा आयेननि राहा लानानै जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लागोन आरोखि। जों जेरैखि जाया जोंनो मोजां नांगौ, मोजां बानायनांगौ, जोंनो बेखौनो नांगौ आरोखि। नङाबा जों मानिया। जाथाया मा जादों? जाहाथे माने बे बायजोब्बाय नै, दानो दैयानो जेबो जायाखै। दानो जुदि बायखायोबा बे मा मा बाननो जानो? बे स्लुइस गेटानो जा, सिमेन्ट मोजां होआखै, बाला अन्थाइयानो मोजां नङा, हा लगायजोबनाय, ओमफ्राय रड गैया, मा गैया, बोरै बोरै बानायदों जों बेखौथ' बुजिया। थारमाने जों दा नायफैबाय नै, माबोरै गासैबो हा लगायनाय जोबसो। बे जिनिसा बोरै थानो? सिंजों खुरजोब्बाय नै, गोग्लैसोबाय। दा मा सोलिबावनो बेलाय? सोलिला दा। गासिबो गावजोबनाय। गासैबो गावजोबनाय, रिजेक्ट जाजोब्बाय। दा बे स्लुइस गेटनि थासारिया माबायदि? गाज्रि थासारि। गावजोबखाबाय दा। गावजोब्बाय दानो। बे खामानिखौ माब्लानिफ्राय मावजेनामोन? बेखौ जाबाय खोमा। खय मास? 6 माससो जासिगोन। 6 माससो जासिगोन खोमा। जायाखैना जायखिया। 5-6 मासावनो लादो आरोखि। 5 माससोखौनो लादो। आबुं महर मोनाखै आरो दाबो? ओहो, मोनाखै। आबुं महर मोनैयावनो गावजोबबाय। आबुं महर मोनैयावनो गावजोबखाबाय आरो बेलाय मा आबुं महर जाबावनो? खुनु रायजो राजाजों खुनु माबायानो गैया। नोंथांमोनजों सावरायदों ना सावराय? जेबो सावरायाखै, रायजो राजा जेबो मिथिया। नोंथांमोना थिखादारखौ माबाफोर बुंफैदोंमोन नामा? जों जेबो बुंफैयाखै। मा समाव मावदों, जोंजों आल'सनाबो गैया, बिल'सना गैया। माबा मोनसे गावसोरनि इচ্ছা खिथ' बोरै बोरै बानायखो, गावसोरसो बानायदों, जोंथ' जेबो मिथिया। थिखादारा बबेनि? थिखादारा माबानि फानबारि। मा नाम? माबा खुन्द' होनो। नोंथांमोना सानो नामा बे नैबे स्लुइस गेट मावनायाव दानिफ्रायनो गोबां जाख्ल'बाय होननानै? दा बे जिनिसखौथ' जोङो नुनायावथ' जों जाख्ल'दों जाख्ल'वाखै, जोंथ' जाख्ल'नायखौनो होननांगोन जोङो। दा बेखौ जों फैसा बिल मोनाखैबाथ' बे जिनिसखौ बानायनो हायाखै। बेथ' जाख्ल'बायानो फ्राय। माबायदि मावनो सानदों जों बेखौथ' जों बुजिस'नो हायाखै दाबो। नोंथांमोना गोबां केलेंकारि जादों होनना सानो नामा? औ, गोबां केलेंकारि जाबायथ', जाबायखौनो जों हमदों दा। बे गामिनि मुङा राजदाब्रि। जाथाया मा जादों? जाथाया थारमाने जोङो जोंनाव गामियाव मोनसे स्किम फैदों। बे स्किमा जाहैबाय जोंनि राजदाब्रि समस्थ' जों कफ्रागावनिफ्राय लानानै राजदाब्रिया सानजा सोनाब आलिनगर, बिनिफ्राय जरलायगाव, बिनिफ्रायनो सिथावनागुरि, जोङो 6-7थासो गामिया जों बे दैजों थांनानै थायो। दा जुदि बे दैखौ बिसोरो मोजाङै बानायना होलाङाबा होमबा जोंनि गामिनि अबस्थाया माबोरै जागोन? दा जुदि बिसोरो मावहांनायावनो गानाय नुजोबखाबाय, अब्ला बे खय बोसोर जोरगोन? दिनै जों बेखौनो बुंदों जे मोजां बानायना होनांगौ जोंनो, जेरैखिजाया जोंनो मोजां नांगौ। आरो जों गामिया बेखौ लुबैयो, जोंहा बे जाब्लानो जोङो बयबो थांनानै थानो राहा दङ। आदसा, जाथाया माबायदि जादों बियो? जाथाय थासारियाथ' ओरैनो नुजोबखाबाय, गासिबो हंला हंलि बायजोब्बाय, गावजोब्बाय। सिमेन्टआ मोजां नङा, बालाया मोजां नङा, गाजोब्बाय, देबानो गायो, दानो गावजोबलांखाबाय। होमब्ला अब्ला बेसे गोबाव जोरगोन बियो? बेजों जोंहा मा आसा दं, मा भरसा दं? दिनै नुखाबाय जोङो मावहांनायावनो बे 4-5 मासाव जुदि गावजोबोब्ला सारा जिन्दगि जों बोसोर बोसोर मावनानै जानांगौआ होमबा जों मा जागोन? बिसोर मावनानै थांखांनायनि उनाव बायबाथ' जों रावखौबो थाल लानाय नङा। आदसा, थिखादारनि सायाव माबाफोर कमप्लेन होदोंमोन नामा नोंथांमोना? जों थिखादारजों दिनैसिम सावरायनायबो गैया, रायलायनायबो गैया। खिन्थु जाय इन्जिनियारा दाख्लै एसे बावैसो खोनादों, माने बे आब्दुलनो इन्जिनियारा गसाइगावनि, बिथाङा बिथांनि माने ड्रयिंआनो बे रोखोमै जाहैबाय, बे रोखोमै बानायदों। खिन्थु बियो स्लब खालामलांबा बायामोन आरोखि, बायनाया मोजांबो जादों, जेनेबा बानायनि सिगांनो गाखादों। खिन्थु बे इन्जिनियारा बेबायदि बानायनाया मोजां जायाखै। आरो खोनानो मोन्दों जों सिट फाइलाबो 6 फुटल' होदों। बे 6 फुटल' सिट फाइलजों जोङो मा भरसा दं? खनसे दैबाना फैबानो खुरलांजोबगोन बियो। दा नोंथांमोना मा लुबैयो? जोंनोथ' मोजां नांगौ, मोजां मजबुत बानायना होनांगौ। जों बेखौ मोजां मजबुत बानायबानो जोंबो खुसि।